हामबाय सिनि बिसिंग दङो दिनैनि जयनिं प्रग्राम काम रेली आरो लिगो फाइमानजा फैगासिनो सभानि सभानाव थां ते सिनि बिसिंग फाइमानजा फैगासिनो अनरेबल एमडिसि बरमगोनां सदागर कलय ते बनो गारैबो सिनि बिसिंग फाइमानजा फैखा सिनि सेक्रेटारि ते बनो बिसिंग सिनि आइएलएस नि सेक्रेटारि चेयरमैन दङो ते खरंसा मंगमालिया सिनि बिसिंग वर्किंग प्रेसिडेंट दङो गोबां मासिनि टिप्रामथनि वारियर्स ते टीडब्ल्यूएफ ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल लेवल जरा वारियर्स दंनाय जतन पाइपले हामबाय ते जतन दंनाय बाजार खायथि जरा कखनाय ते सिनि टिप्रामथनि वारियर्स ना पाइपले हामबाय आं किसिसा कखनो सानाय बेलायखनो नरनबानै आं गोबां गाहामि खाबान सगो खाबो तामनि हिमाले नरगासो नायथावके दिनै रेली खालायनायखा आनलाम संलायखा दिनैनि जयनिं प्रग्राम ते रेली प्रग्राम सिमिया आनलाम प्लेटन थांखा हायफानो जिनि तिप्रा सारनि बिरमान जिनि जारा डिप्राइभ बांगाली जातिनि जे जारा डिप्राइभ बंश दंनाय राव जिनि मणिपुरी हिंदी जिनि दास हिंदी जारा एसनि परे एकटा निसिमि जे चेंमाली फुं 7टा निसिमि आंलामो खारके हर 12टा एकटा समय आं माथुगौ कारण अम्बि एलाका बेलेखे कतर आबार खाइबि मिया आबनि बागैनो आसन आं तुलुम के सारमुआ ताखा जेदिगे थाङो आं नायनो संसार बयो जेदिगे दा सिन्धु चरण जमातिया न लुखाना सराय 5 बছর एमएलए को ताम खाइगा जेदिगे थाङो सिन्धु चरण खाइ तां दिदो साजाबा जेदिगे थाङो सिन्धु चरण खाइ तां दिदो जेदिगे थाङो बिनि गमन खानाम थायो आनि आरो पर्यन्त सिन्धु हिमांशु खाइसे बो जेमन सिन्धु हिमांशु खा याले आंगुबानि दय सिन्दोय आंगुबानि दय नर सिन्धु हिमांशु खुक्सि गोगला नर आं जदि सिन्धु हिमांशु